अदालगुरियाव खुंनाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्माया थुंगेबाय। सानथामनि हाबाफारिजों दुलाराय गुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे अदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 46थि बोसोरारि जथुम्माखौ अदालगुरिनि रंगाग्रायाव खुंनाय जादोंमोन। आरो बे जथुम्माया गोबां दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। बे जथुम्मानि गेवलां मेलावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। आरो जथुम्मानि जोबथा सानाव गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादनिसिम कौटि रांनि अनसुंथाइ फोसावलाङो। दुलाराय गुदि बाथौ आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे खेराइ फोरबो बे उदालगुरि जिल्लानि बा उदालगुरि नोगोरनि खोलाहा थानाय जि राङागरा बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुङो। दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव आङो हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै आं थारैनो गावखौ गोजोननाय मोन्दों। बे समाव बर'फोरनि गेजेराव गोबां धोरोमारि हाबाफारि जाबाय थादों आरो नैबेबो मोनसे जे बर'फोरनि गेजेराव गुदि बाथौ आफाद बिथांमोनहाबो बे हाबाफारिखौ लादों। आं दिनै बेवहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै बाहागो लाफैनानै नैबे बाथ्राखौनो बुंगोन जे बर' फिसाफ्रा जायखि धोरोमावनो थाया मानो गावबागाव धोरोमखौ लानानै जों मोजाङै आवगायनांगौ। बेयो बाथौआनो जा, जोङो फोसाबनाय बाथौआनो जा, जोंनि ख्रिष्ट धोरोमानो जा, गासैबो धोरोमावनो थाया मानो जोङो गावबागाव जि धोरोम बेखौ जों मोजाङै फालिनांगौ आरो बेखौ लानानै जोङो गावनि न'खर, गावनि समाज, गावनि रायजो, गावनि हादर आरो बुहुमनि थाखाय जों खामानि मावनांगौ। दिनै आं बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों नैबे खारनाव जे आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय, दाब दाब जायगानिफ्राय जोंहा बाथौ सिबियारिफ्रा बेवहाय ज' जादों आरो बेवहाय जायफोर आलासिफ्रा सफैदों बिथांमोना जोबोद धोरोमनि बिथिंजों लोब्बा लाखिनानै जा बिबुंथि होदों जोबोद बरायथाव। आं बेवहाय लोगो मोनफैदों आसाम आयेन आफादनि मानिजाथाव बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि, जोंनि बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर', जोंनि बे जायगानिनो एमएलए चरन बर' आरो जोंनि माखासे समाज सिबियारि जेरै मिरान मुसाहारि बिथांमोननि बाहागो लानाया नैबे हाबाफारियाव मोनसे माइल खुन्थिया होननानै आं सानो। मानोना नैबे जायगायाव मोनसे समाव बर'फ्रा थांनानै थानो हागोन ना हाया बेबायदि मोनसे जेंना फैदोंमोन। गाहायै 2008 मायथाइनि जि जाथाय, गाहायै बेवहाय गुबुनारि आरो बर'फोरजों मोनसे गिलु बालु दाङाबाजि जालांबाय आरो बेनि गेजेरजों जिबायदि खहा जाबाय बे जायगायाव। नाथाय दिनै बेवहाय फैनानै मोजां नांफिनबाय जे बर' फिसाफ्रा जायखि धोरोमावनो थाया मानो बिथांमोना बे धोरोमखौ लानानैनो दिनै मोजां मोनसे थासारि लाबोफिननो हाबाय। बिथांमोननि रांखान्थिया दिनै जौगादों, समाजखान्थिया मोजां जौगादों आरो बेजों अनगायैबो जोङो गावनि रायजोनि, गावनि हादरनि, जों बुहुमनि थाखाय खामानि मावनो बा साननो हनो जों दिनै खाबुखौ मोन्दों। बे जोबोरैनो बाख्नायथाव मोनसे मोजां मेसेज दिनैनि नैबे गुदि बाथौ आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे खेराइनाय समाजनो होदों, आं बेखौ आसा खालामदों। दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय बे समाव जों बयखौबो खुलुमदों। उदालगुरिनि बे राङागरा गेलेग्रा फोथाराव थांनाय 31 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनैसिम बे 2 फेब्रुवारिसिम जोबोद गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ जों खुंफुंनो हानायाव जों जोबोरैनो गोजोनदों। नेपालखौ लाफानानै डिमापुर आरो गुबुन गुबुन जोंनि आसामनि दाब दाब जिल्लानिफ्राय सा 2000निबो बारा बेवहाय थान्दैफोर बाहागो लाफैदों। जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव
गोबां माखासे जोंनि आयदाफारि बादि सावरायगिरि आलासि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों बिथांमोननिसिम साबायखर। दिनै एसे आगोलाव जोंनि गेजेराव हाबाफारि बादि आसाम आयेन आफादनि मानिजाथाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि साराबो फैनानै बेवहाय जोंजों बाहागो लाफैदों आरो थारैनो जों गोजोनदों आसाम सरकारनि जानानै बिथाङा जोंनि गेजेराव जिबादि मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै जिबादि बिथाङा बिबुंथि लाखिबाय जोंनिफ्राय गोजोननाय होदों। आरोबाव जोंनि बड'लेण्ड सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानिजाथाव मुस्रि प्रमद बर' बिथाङाबो जोंनि हांख्रायनाय बादि बिथाङा नुजाथिफैदों आरो बिथाङाबो जोंनि बे हाबाफारियाव गावनि जि बिबुंथि बेवहाय मख'दों जे जोंनि जि संकस खेराइसालि दं बेवहाय आगोलाव 50 लाख बेवहाय होखांबायमोन बे दा लुगासिनो दङ आरोबाव बेवहाय लुफुंबावनो थाखाय आरोबाव 50 लाख बेहाय होबावगोन होननानै बिथाङा दिनै घोषणा खालामदों। बेजों लोगोसेनो संकस खेराइनि माखासे मावथांखिखौ मोजाङै मावफुंनो थाखाय आरोबाव 1 कौटि रां बेवहाय होनाय जागोन होननानै बिथांनि जि फोसावनाय जों जोबोद गोजोनदों आरो जों बे समाव बिथांखौ बरायदों। बेराफारसेथिं जों दिनैनि बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङाबो दङ। बे हिसाबै जों बिथांनोबो जोङो गोजोननाय होदों। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जों नुदों जोंहा मैया गारजा जानानै थांबाय मोजाङै मोजांनो गारजाया जाफुंदों होननानै जोङो खेराइनि जि दौदिनि दं जों बिनिफ्राय बुंथिनायखौ जोङो मोनबाय आरो मैया हराव दहाय फुंसिम जोंहा खेराइ जादों। बे खेराइनि गेजेरजोंबो जोङो मुलुगनि बयनिबो गोजोन खौसेथि आरो जाफुंसारनायनि थाखाय लोगोसे जोंनि गेजेराव जि अगाले थासारि बेखौ जों बोरैहाय गैया खालामनो हायो आरो जोंनि जि अलखद खैफोद आफोद बिनि निदान आफोदनिफ्राय जों बोरैहाय बारग'नो हायो बिनि थाखाय जों बे खेराइखौ होदों। जों मिजिंथिदों बे खेराइनि गेजेरजोंनो खालि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे बाथौ सिबियारिफोरनि अनगायैबो जोंनि गासै बर' रायजो राजा एबा बुहुमनि गासै मानसिफोरनि जे गोजोननि थाखाय जों बे खेराइया जादों होननानै जोंहा फोथायनाय दं। जों दिनै आसा खालामदों जोंनि जि बर'नि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो गुदिसिन बाथौ धोरोम बेखौ जोङो इयुनथिं बिनिख्रुइ साबसिन हामसिन दैदेनलांनो आरो बे धोरोमखौ मुलुगनि बयनिबो गेजेराव गोसारहोनो थाखाय मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादा बेखौ जों नाजादों। जों मिजिंथिदों जोंनि गोरों गोरा रायजो राजा आरो बयनिबो हेफाजाब आरो थुलुंगा मोनोबा जों दिनै बे थांनाय बोसोरफोरनिफ्राय जों दिनैसिम जि थासारियाव फैदों आरो इयुनथिं बिनिख्रुइ मोजांसिन थासारियाव सौहैनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। जेरै नांगौ मोनसेबो बिथिङाव खम जायाजासे गासैखौबो बिथिंखौ नोजोर होनानै जेरैबायदि मावनानै साक्सेस खालामदों बिनि थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावगोन। बेजों लोगोसे बानजाय आफादनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि जे मावथि बिथांमोन आरो जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि जायफोर एक्जिकिउटिभ दङ दैदेनगिरिफोर दङ माइनाव आफाद लाइमोन आफाद बाथौ अजा आफाद बिथांमोना जेरैबायदि सहाय सहजुगिता होलायनायनि गेजेरजों दिनै जाफुंसार होनो हादों। बेखायनो बानजाय आफादजों लोगोसे आं जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावगोन। आरो जोबथारनायाव दिनैनि नैबे गेवलां मेल एबा क्लजिं सेरेमनियाव जोंखौ ओनसोलनि जाय बिथांमोना बाथौ सिबियारिफोर दङ बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै गावनि न'नि गोनां हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै जे बाहागो लाफैदों आरो जोंनि सायनासालिखौ जोंनि बे कनफारेन्स थिलिखौ जथुम्मा थिलिखौ गोगोम समायहोदों जाफुंसार होदों। बिनि थाखाय आं ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावगोन। जों गिबियावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ साबायखर बावनो आगोल लाग्रोबाय। नैथियाव नोंथांमोननि मिडिया जिहेतु जोंनि हाबाफारिफोरखौ फोसावनो आखायाव लादों बिनि थाखाय नोंथांमोननिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। आरो जोंनि जे हाबाफारि दाखालिनिफ्राय सानथामनि जे हाबाफारि दङमोन जानुवारि 31 फेब्रुवारि 1 आरो दिनै 2 जों जानुवारि 31 थारिखआव बेलासि समनिफ्राय 12:30 रिंगानि उननिफ्राय अपेनिं सेरेमनि हिसाबै जोंनि माजबाद समस्तिनि MLA मानगोनां सरन बर' बिथांखौ लानानै जोंनि अपेनिं सेरेमनिखौ जों जागायदोंमोन। आरो दिनै फैयै फैयै गासैबो हाबाफारिफोरखौ जों मावबोजोबनानै दिनैनि थारिखआव जों दा जोबथा
माबा हिसाबै हाबाफारि हिसाबै क्लजिं सेरेमनि दङ जों क्लजिं सेरेमनिखौ खालामनो थांगासिनो दङ आरो बेवहाय बिनि सिगां जोङो बर'नि देंखोनि रानि आब' सुलेखा बिथांनि नुजाथिफैनायनि देंखोनि गेजेरजों जों दा क्लजिं सेरेमनिखौ खालामगासिनो दं आरो बिनि गेजेराव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव थानाय नुजाफैनो हानाय नेपाल हादोरनि वेस्ट बेंगलनि मेघालयनि नागालेण्डनिफ्राय सौफैनो हानाय जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावगोन आरो देग्लायनि सारा आसामाव थानाय जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादा बाहागो लानायजों दिनै सानथामनि हाबाफारिया खोब गाजा गोमजा जों जेरैबायदि सानदों बिदिनो जाफुंदों होननानै जों गनायनानै लागोन आरो बे आफादनि गेजेरजों जोङो जोंनि इयुननि जे हाबाफारिफोर दङ बेफोरखौ गुवारै सावरायनानै जों मोनसे हाबाफारियाव ज' जानो हादों जे जोंनि सावरायनो गोनां जे थान्दै मेल बे थान्दै मेलखौ एसे दोनथ'नानै बावैसो समनि गेजेराव थान्दै मेलखौ आरोबाव जोङो CWC मेल लिंनानै बेनि गेजेराव जोंहा उननि हाबाफारिखौ जों बोरै लांगोन बोरै लाङा जों लाखादोंमोनब्लाबो बेखौ गुवारै सावरायफिननांगौनि थांखि जों आजावनानै लादों आरो फैगौ बोसोराव जोंनि टार्मिनेटिं सेसन जे 3 बोसोरारि टार्मिनेटिं सेसन दङ बे सेसनखौ जोङो बिबान बादियै चिरां जिल्लायाव खुंफुंनो होननानै थांखि लादों आरो चिरां जिल्लानि बबे खन्थायाव लागोन बबे बियाबनि सिङाव लागोन बेखौ जों दिनै थिग खालामाखै जिल्ला आफादा थिग खालामनानै इयुनाव जोंनो दैथायहरगोन बेखायनो जोंनि जि सावरायनांगौ आयदा धोरोमनि सोमोन्दै साफ्रोमबो आलासिखौ जों जायखौ खावलायदों बेखौ मोनजोबनो हादों जों बुंनांगोन बियो जोंनि मोनसे गिदिर देरहासारनाय ग्रेन्ड साक्सेस बेखौ जों फोरमायनो हागोन आलासि गेदेमा बिथांमोन जेरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिटिआरनि गाहाय बिथाङा बाहागो बिथांमोननिफ्राय माबाफोर बिदि फोसावनाय बिदि माबाफोर होदों खोब बाख्नायथाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा आगोलावनो जों सावरायखानाय हिसाबै दा जोंनो संकस खेराइनि नामै संकस खेराइसालियाव मडेल खेराइसालि लुफुंनो मडेल गार्जासालि लुफुंनो आरो मडेल नमा न' लुफुंनो थाखाय जि खोथा होदोंमोन बे बाजेटखौ बिथाङा आगोलावनो जोंनो 5 कौटिनि बाजेट हिसाबै बिथाङा माबादों फोसावखादों हयथ' दिनै बे खोथाखौ बियो बुंलाङाखिसै संकसआव जिहेतु बियो 16 तारिख फेब्रुवारियाव थांगोन बे दिनाव हयथ' फोसावगोन होननानै जों मिजिं थिदों आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनो नै एसे आगोलाव दा लुगासिनो कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दङ हयथ' जों प्रग्रामनि सिगां न'आ कमप्लिट जागोन 50 लाखनि मोनसे गेस्ट हाउस दा लुफुंबाय ओमफ्राय उखुमदोबानो फिनिशिं खालामब्लानो जोब्बाय आरो बिनि अनगायै बेजों एटाच्ड गासै 11 लाखनि टयलेट लेट्रिन उइथ वाटार टेंकि बे जिनिसाबो लुफुंजाबाय आरो बे बिटिसिनिफ्रायनो हरनाय मा होनो अपेन स्टेज बेबो फ्राय कमप्लिट जाबाय जों प्रग्रामाव बाहायहैनो मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो बिनि अनगायैबो मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनै 50 लाख आरो दा बावैनो हरबावनायनि खोथा होलांबाय बेजों लोगोसेनो आरोबाव संकसनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो थाखाय 1 कौटि आरोबाव थारमाने 1.5 कौटि थाखा आरो हरनायनि बिथाङा खोथा होलांबाय आरो बिनि अनगायैबो खोब बाख्नायथाव गोजोनथाव बाथ्रा जों दुलाराय गुदि बाथौ आफादनो बिथाङा धोरोमनि बिजाब साफायनो थाखाय 10 लाख माने 10 लाख थाखा खोथा होलांबाय हयथ' बेखौ बे 2025नि गेजेरावनो जों मोनगोन आरो जोंहा साफायनांगौ बिजाब साफायनांगौ जों रेडि जानानै दंखासै आरो बेखौ बे रांजोंनो जों साफायनो हागोन होननानै जों मिजिंथिदों बिनि थाखायनो जोङो बिटिआरनि मानगोनां चिफ आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दिनैनि हाबाफारि जाफुंसारनायाव गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोना बाहागो लाबाय बानजाय आफादा मोजाङै मोजां खुंफुंबाय बे बिथिङाव नोंथाङा रायजो आरो बानजाय आफादनिसिम मा मेसेज होगोन जोबोद दोल गोनां सोंथि जे बानजाय आफादा बेस्राफोर गोबाव समनिफ्रायनो गोबां खस्थ' खालामनानै दिनैनि जि जोंनो एक'मडेसननिफ्राय लानानै फुडिं आरो सायनासालि
आलासि जिरायसालि बेफोरखौ जेरैबायदि खस्थ' खालामनानै होदों बिथांमोना मेंनाय बानाय गासैखौबो दोनथ'नानै जोंनि जथुम्मानि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखाय नारा नाथा जुजिनानै दिनै जोबथा आगानाव फैबाय। बिनि थाखाय आङो गिबियावनो बानजाय आफादनि मानगोनां चेयारमेन माजबाद समस्तिनि MLA चरन बर' बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावगोन आरो बेजों लोगोसे बिथांनिनो गाहाय लेंथुमगिरि जोंनि दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि नेहाथारि किरेन बसुमतारी बिथाङा गाहाय लेंथुमगिरिनि बिबान लानानै जेरैबायदि हाबाफारिफोरखौ डिसिप्लिन